खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौ फिन खेबसे बरायबाय बेजों लोगोसे आङो नै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बेयो जाबाय आसाम टेट ससियेल साइन्सनि सायाव जागोन ससियेल सायाव लोगोफोर आरो आङो बेखौ पार्ट 2 पार्ट 1 खौ आं अलरेडि लाना फैबाय 1 निफ्राय 34 सिम थामहिनबा बेयो सेकेन्ड पार्ट जागोन आं बेखौ लानानै फैदों बे हिसाबै आंनि चेनेलाव बयखौ फिन खेबसे बरायबाय बेजों लोगोसे जायफ्रा दासिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो लोगोसे बेल आइकनखौ थुना लादो आरो लोगोफोरनो खोन्थानानै होबानो जाबाय जायफ्रा आसाम टेट होगोन मानि थाखाय बियो एसेब्लाबो हेफाजाब होगोन नोंथांमोननि थाखाय अब्ला आङो भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर नङा होमबा अब्ला स्टार्टिं हिसाबै 35 नाम्बार आं खोन्थाखाबाय 1 निफ्राय आङो 34 खौ एसे पार्ट 1 हिसाबै लानानै फैदों आङो बेखौ दा पार्ट 2 लाबोगोन आं बेनि उनाव पार्ट 4 पार्ट 5 बिदि लाना फैगोन लोगोफोर सिरियेलि हिसाबै अब्ला जागायनोसै नङा होमबा लोगोफोर 35 नाम्बार दं भारतनि बबे हादरसायाव बांसिन हादर गेजेरारि सिमा दं थामहिनबा इन्टारनेशनेल बाउन्डारि होनदों हुइच स्टेट अफ इन्डिया हेज ए लंगेस्ट इन्टारनेशनेल बाउन्डारि अब्ला जोंहा बबे जागोन लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय सोनाब बंग'आ बांलादेशजों बयनिख्रुइ बांसिन हादर गेजेरारि सिमा दं थामहिनबा बिनि लावथाया जाबाय 3096 किल'मिटार गोलाव गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट बेफोरबायदि फैनो हागौ आरोना दाना 36 नाम्बार दं लोगोफोर लैथोआव थानाय दैनि बिबाङा थामहिनबा दैनि बिबाङा लैथोआव बेसेबां दं होनदों अब्ला जोंहा मिथिनो मोनो जे 97.2 जौखोन्दो दङ लैथोआव गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट दाना नेक्स्टआव दं 37 नाम्बार लोगोफोर बारमण्डलनि बबे थोरफोआव जोमै सोमजिदों बारमण्डलखौ जों माखासे बाहागो रानाखैमोन नङा होमबा ट्रपस्फियार स्ट्रेटस्फियार बिदि होननानै नङा होमबा अब्ला बबे थोरफोआवहाय जोमै सोमजियो जाहैदों जोमै सोमजियो आरो अखा हायो होमब्ला सारअन्थाइ गावो बे जायगायाव जाजोबो होमबा ट्रपस्फियार लोगोफोर थामहिनबा ट्रपस्फियारावनो सारअन्थाइ गावो अखा हायो आरो बे जोंनि खाथिसिनावनो थानाय जोङो बे ट्रपस्फियारावनो दङ थामहिनबा सुबुं माहारि बिफां लाइफां गासिबो ट्रपस्फियारनि सिङावनो थाजोबो गोसोआव लाबानो जायो लोगोफोर दानिया नेक्स्टआव थांनि होमबा लोगोफोर 39 नाम्बाराव सोरखौ गोदान भारतनि बिफा बुंनाय जादों मडार्न फादार अफ इन्डिया नङा होमबा जोंथ' ओरै हारिमानि बिफा होनोब्ला जों सोरखौ मिथिला महात्मा गान्धी नङा होमबा लोगोफोर हारिमानि बिफा होनबा महात्मा गान्धी मिथिगौ नाथाय बेयाव गोदान भारतनि बिफा होननाय लोगो लोगो कनफिउज जाना लोगोफोर अपसनाव फैयोब्ला राजा राममोहन राय लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय बा अपसनाव होयोब्ला बिदिखौ होयोब्ला महात्मा गान्धीखौ होफानो हागौ आरो सोरबा साफा सानैखौ होफानो हागौ अब्ला नोंथांमोना गोसोआव लादो राजा राममोहन राय जागोन गोसोआव लाबानो जाबाय 39 नाम्बार दं लोगोफोर बेदाव जाय धोरोमा दं बेनो धोरोम बेदाव गिदिंना थांफिन बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन थामहिनबा बेदाव जाय धोरोमा दं बेनो धोरोम आरो बेदावनो जों गिदिंना थांफिननांगौ होनना बुंदों आरो बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर स्वामी दयानन्द सरस्वतीया बे बाथ्राखौ बुंदोंमोन गोसोआव लागो भेरि इम्पर्टेन्ट दाना नेक्स्टआव थांनि होनबा लोगोफोर 40 नाम्बाराव दं नै लोगोफोर भारतआव बांसिन लकसभा आरो राज्य सभानि मासि थानाय रायजोआ दं बबे स्टेटआ भारतनि बबे स्टेटआवहाय बांसिन लकसभा आरो राज्य सभानि मासि दं नङा होमबा लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय अब्ला उत्तर प्रदेशआवहाय बयनिख्रुइ बांसिन राज्य सभा आरो लकसभा मोननैबो संसदआवहाय मोननैबो पार्लियामेन्टआव बांसिन सोद्रोमा दङ जाहैदों बेवहाय राज्य सभा हिसाबै दङ 31 जन आरो लकसभा हिसाबै दङ 81 जन गोसोआव लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट ओरैबायदि कुइसन फैनो हागौ उत्तर प्रदेशनि राज्य सभानि सोद्रोमानि अनजिमाया बेसेबां बिदि फैनो हागौ बा लकसभानि सोद्रोमानि अनजिमाया बेसेबां होननानै फैनो हागौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय आरो फैनो हागौ जे बबे हादरसायाव बयनिख्रुइ बांसिन संसदारि सुबुं दं नामा संसदारि मासि दं होनब्ला जोंहा गोसोआव लाबानो जाबाय उत्तर प्रदेश गोसोआव लाबानो जाबाय भेरि इम्पर्टेन्ट दाना नेक्स्टआव दङ लोगोफोर लकसभानि दैदेनगिरिया दं लकसभानि दैदेनगिरिया सोर जायोनो बिबुंगिरि आरो राज्य सभानि दैदेनगिरिया जाबाय हादरगिरि जायो लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय भेरि इम्पर्टेन्ट नेक्स्टआव थांनि होनबा लोगोफोर 42 नाम्बार दं लोगोफोर राज्य सभाखौ मा मुङै मिथिनाय जादों राज्य सभाखौ मा मुङै मिथिनाय जादों गोसोआव लाबा लोगोफोर जौसिन आफाद एबा गागि आफाद होननानै मिथिनाय जायो आरो लकसभाखौलाय मा होनना मिथिनो होनबा बेखौ गाहाय न' होनना बुंनाय जायो गाहाय आफाद गोसोआव लाबानो जाबाय बेखौ जौसिन होनना बुंनाय जायो राज्य सभाखौ आरो लकसभाखौहाय गाहाय आफाद होननानै मिथिनाय जायो लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट बेफोर जिनिसखौ गोसोआव लाबानो जाबाय दाना 43 नाम्बार दं आसामाव गासै राज्य सभानि सोद्रोमाया रेब दंमोन दै गोसोआव लाबानो जाबाय नोरै बे रेबा थालांबाय लोगोफोर गोसोआव ला माने मिस्टेक जाबाय लिरनाया सोदोमायासो जाबाय आसामाव गासै राज्य सभानि सोद्रोमाया बेसेबां लोगोफोर 7 जन दं गोसोआव ला लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट नेक्स्टआव थांनि
भारत संबिजिरनि बिफा होननानै बुंनाय जायो होनदों भारत संबिजिरनि बिफा होननानै बुंनाय जायो सोरखौ होनदों जों भारत संबिजिरखौहाय बेनि आफादगिरिया सोरमोनलाय जोंहा लोगोफोर डक्टर राजेन्द्र प्रसादमोन नङा होमबा दाना बेखौहाय संबिजिरनि बिफा होनोब्ला जोंहा भीमराव रामजी आम्बेडकार गोसोआव ला लोगोफोर दाना नेक्स्टआव दङ होमबा लोगोफोर 40 नाम्बाराव बार गोख्रैथिखौ माजों सुनाय जायो होनदों बारादि बारो नङा होमबा बेयो बेसेबां गोसा बारदों बेसेबां स्पिडआव बारदों बेखौहाय माजों सुनाय जायोनो एनिमिय'मिटारजों सुनाय जायोनो लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट गोसोआव ला 40 नाम्बार गुबुन मुवाजों गोरलैयै बिजाथाय खालामग्रा गेसआ जाबायदों बबे गेसआ गुबुन मोनसे मुवाजों थाबैनो बिजाथाय माने एसिमिलेसन माने गोरोबनो हायो जाहैदों अब्ला जोङो बुंनो हायो जे बे अक्सिजेन गेसआ जायखिजाया माने गुबुन गेसफोरजों थाबैनो गोरोबनो हायो होनदों गोसोआव ला भेरि इम्पर्टेन्ट लोगोफोर दाना नेक्स्टआव थांनि नङा होमबा नैबाव दं 47 नम्बराव दं लोगोफोर बारमण्डलनि बबे थोरफोआव रेडिअ सिगनेल मोनो होनदों बारमण्डलनि बबे थोरफोआव रेडिअ सिगनेल मोनो गोसोआव ला बेखौबो लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट बेनो थार्मस्फियारखौ जों आयनस्फियारबो होननानै मिथिनो मोननाय जायो लोगोफोर गोसोआव ला बारमण्डलनि बबे थोरफोआव रेडिअ सिगनेल मोनो होनबा बेवहाय थार्मस्फियार एबा आयनस्फियारावहाय जों रेडिअ सिगनेलखौ मोनो गोसोआव ला भेरि इम्पर्टेन्ट नेक्स्टआव थांनि 40 नम्बर लोगोफोर मा दं नङा होमबा बारमण्डलनि बबे थोरफोआव अख्रां लामा सायख'नाय जायो होनदों माने एर'प्लेन खारनाय जायो होनदों बबे थोरफोआव बारमण्डलनि बबे मायावहाय मोनसे मण्डलावहाय अब्ला बेखौ गोसोआव ला स्ट्रेटस्फियारावहाय बेवहाय आरो स्ट्रेटस्फियारावनो जोंहा अजन थोरफोखौबो मोननाय जायो नङा होमबा अजन थोरफोआबो बे जायगायावनो थायो नङा होमबा आल्ट्राभायलेट नङा होमबा जोंहा अब्ला बारमण्डलनि बबे थोरफोआव अख्रां लामा सायख'नाय जायो होमबा जोङो एर'प्लेन सालायनाय जायो होमबा स्ट्रेटस्फियारावहाय आरो बेयो जोंनि ट्रपस्फियारनि गोजौआवहाय गोसोआव लाबा भेरि इम्पर्टेन्ट अब्ला नेक्स्टआव बारनाय नङा होमबा लोगोफोर दानिया दङ 45 नम्बराव लोगोफोर गोथै एबा दद्र गेसआ माखौ होनो गोसोआव लाबानो जाबाय गोथै एबा दद्र गेस होनोब्ला जोंहा नाइट्रजेन आरो नाइट्रजेनखौ जोङो N2 होननानै लिरनाय जायो गोसोआव लाबाय जाबाय भेरि इम्पर्टेन्ट गोथै एबा दद्र गेस होननानै कुइसन फैनो हागौ अब्ला बेयो मोनसेया नाइट्रजेन आरो बारमण्डलाव नाइट्रजेननि बिबाङा बेसेबां गोसोआव लाबानो जाबाय जोङो 78% गोसोआव ला लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट 50 नम्बराव दं भारतनि जोबथा गेदेर हिन्दु साम्राज्य जाबाय भारतनि जोबथा गेदेर हिन्दु साम्राज्यनो गोसोआव ला बेबो भेरि इम्पर्टेन्ट अब्ला गुप्त साम्राज्यखौहाय जोङो हिन्दु धोरोमनि जोबथा एबा देरसिन साम्राज्य होननानै मिथिनाय जायो गोसोआव लाबानो जाबाय आरो बियो मा होनदों गुप्त मुगाखौनो जोङो सनानि मुगा होननानै बुंनाय जायो भारतनि जारिमिनाव एकर्डिं टु इन्डियान हिस्ट्रि जों नायोब्ला नैबे गुप्त मुगाखौनो भारतनि सनानि मुगा होननानै बुंनाय जायो गोसोआव लाबानो जाबाय दै लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट दानिया दं लोगोफोर 51 नाम्बारावहाय इनसेल बार्गआ मा अब्ला इनसेल बार्गआ मा बेफोरबायदि कुइसन फैनो हागौ मा अब्ला नोंथांमोना बेखौबो गोसोआव लाखा जे इनसेल बार्गआ माखौ होनोब्ला नै बालाहामानि खहा जानाय हाजोफोर होनदों बालायावबो माखासे ओरै हाजोफोर थायो नङा हाजोफोर थायो बालाहामायावबो नाथाय बे हाजोआ माजों जायोनो खहा जायो बेवहाय एखमब्ला अखा हानाय एखमब्ला बार बारनायजों बियो गुगा समान जालाङो एबा एसे फिसा जालाङो अब्ला बेखौ मा होनो बेखौ इनसेल बार्ग होनना बुंनाय जाहैदों अब्ला बालाहामानि बै माखासे खहा जानाय हाजोफोरखौनो जोङो इनसेल बार्ग होनो गोसोआव ला लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट दानिया नायदो इयारडांआ मा इयारडांआलाय मा जालायखो नङा होमबा लोगोफोर जों बेखौबो मिथिनांगोन रोखोमसे गोलाव जौगाखांनाय रिच आरो गोथौ नङि एबा गोलाव हाखरफोरनो ग्रुप अब्ला इयारडां होनोब्ला जोङो नैरै गोलाव माने नैबेवहाय नैबे हाजो बायदि ओरै गोलाव लामा बायदि नैबे हाखर जालांबाय नैबेवहाय नैबे गोजौ जालांबाय नैबे हाखर जालांबाय नैबे गोजौ जालांबाय नैबे हाखर जालांबाय नैबे हाखर जालांबाय गोजौ जालांबाय बेबायदि माखासे थायो आरो मा माने गोजौ ओरै सिरा नङा होमबा सिरा नैबेयाव हाखर जाबाय आरो मा बे गोजौ जाम्फैफोर बायदि अब्ला बेखौ मा होनो इयारडां होनो गोसोआव लाबानो जाबाय ओंखायनो होनदों रोखोमसे गोलाव जौगाखांनाय होनदों आरो गोथौ नङि गोलाव हाखर होनदों बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बे 53 नम्बर दं लोगोफोर बरफ दैमाया मोनबेसे रोखोमनि होनदों बरफ दैमाया मोनबेसे रोखोमनि होनदों मा होनदों गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर अब्ला बेयो मोननैनो बे मोननैया मा हादरमायारि बरफ दैमा आरो मोनसेया जाबाय हाजो जौयेन एबा सेरफां बरफ दैमानो गोसोआव लाबानो जाबाय बरफ दैमाया मोनबेसे रोखोमनि होनोब्ला मोननै रोखोमनि मोनसेया जाबाय हादरमायारि बरफ दैमा आरो मोनसेया हाजो जौयेन एबा सेरफां बरफ दैमा गोसोआव लाबानो जाबाय भेरि इम्पर्टेन्ट दानिया नेक्स्टआव दं नै लोगोफोर 52 नम्बराव बदिप गोनां दैमाफोरा जाबाय होनदों अब्ला बदिपखौ जों मा मोनथिनांगौ नङा होमबा बदिपआ माखौ होननाय जायो नैबे एसामिसनि ब नङा होमबा एसामिसनि ब'आ बेबायदि दा बबेबा मोनसे दैमाया ओरै खुरखानानै बबेबा मोनसे जायगाखौ ओरै गालाङो आरो मा
बे गालांनायखौनो जोङो बडिप होननानै मोनथिनो मोननाय जायो। अब्ला बे बडिप दैमाया बबे बबेयाव दङ जाहैदों बडिपफ्रा जोंनाव गंगायावबो दं, बुरलुंबुथुराव दं, नील दङ, मिसिसिपि। अब्ला जोङो बुरलुंबुथुरनि होनना बुङोब्ला जों जेनेरेलि माखौ मोनथिनाय जायो? माजुलिखौ मोनथियो नङा होमबा? माजुलिया मोनसे बडिप दैमा आरो जोङो मोनथिनो हायो जे उमानन्द बेफोरबो मोनफा मोनफा बडिप, गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर। बडिप दैमा गोनां मुंफोरा जाबाय गंगायावबो दं, बुरलुंबुथुराव दं, नील दं, मिसिसिपि बेफोराव दं आरो गोसोआव लाबानो जाबाय। नेक्स्टआव दं, दानिया दं लोगोफोर 52 नम्बरावहाय भारतनि बयनिख्रुइ गुबुंलेसिन दैमा होनदों। भारतनि बबे दैमाया बयनिख्रुइ गुबुंलेसिन माने मैला जानाय होनदों, पलुसन। अब्ला जों मिथिगौ बियो गंगा दैमाया भारतआवनो बयनिख्रुइ गुबुंलेसिन दैमा। आरो जोङो बे भारतआव नङा लोगोफोर, अल वार्ल्डआवनो माने गासै बुहुमावनो बेखौहाय जोङो गुबुंलेसिन दैमा होननानै मिथिनो मोननाय जायो। अब्ला नेक्स्ट दानिया नायदो लोगोफोर 52 नम्बराव 56 इसिङारि जाहोग्राफ्रा मा होनदों? जाहोग्राफ्रा मोननै नङा होमबा? जाहोग्राफ्रा मा मोनलाय? मोनसेया बायजोआरि आरो मोनसेया इसिङारि। बायजोआरि होनोब्ला जोङो जेरै बुंनो हायो जोङो दैबाना, बारहुंखा, सारअन्थाइ, ओमफ्राय जोङो बेफोरखौ बुंनो हायो आरो मा, जायफ्रा जोङो सायाव नुनो मोननाय जायो, मोब्लिबारि सोंखि खननाय बेफोर आरो। अब्ला जोङो इसिङारि होनोब्ला जों माखौ मिथिनाय जायो? बांग्रि, अरगें हाजो बेरफुनाय बेफोरनो आरो मा, गोसोआव ला लोगोफोर, भेरि इम्परटेन्ट। नेक्स्टआव थांनि लोगोफोर, दानिया नैबाव नै गराय आसुगुर बिलो माखौ बुंनाय जायो? हर्ससु लेक होनदों। गराय आसुगुर बिलो होनबा माखौ बुजियो लोगोफोर? बेखौ गोसोआव ला जे दैमाया गावनि थोंजों बोहैनाय लामाखौ गारनानै गुबुन खेंसालियै बोहैलांनायखौ गराय आसुगुर बिलो बुंनाय जायोनो। ओरैबायदि दैमाया हमना लाबाय नैबे ओरै सिदा थांनांगौमोन, बे सिदा थाङाबानो ओरैबायदि जायो, ओरै नैबे मोनसे जायगायाव गालांनानै ओरैबायदि थाङो, ओरै बोहैफिननायबो जों जायगा नङा होमबा? नोरै दैया बोहैबोदोंमोन, ओरै सिदा फैनांगौ नङा होमबा? बे माबोरै जायो? नोरै बोहैनानै नोरै गिदिंलांफिनो आरोमा। दा नै बेफोरबायदि जिनिसखौहाय जोङो गराय आसुगुर दैमा होननानै बुंनाय जायो, गराय आसुगुर बिलो होनना बुंनाय जायो। गोसोआव लाबानो जाबाय, बेयो बे थोंजों बोहैनायखौ गारनानै खेंसालियै बोहैनाय बेखौनो गराय आसुगुर बिलो होननानै गोसोआव ला लोगोफोर, भेरि इम्परटेन्ट। दानिया नायनि 52 नम्बराव लोगोफोर मा दं? दैमानि खामानिया मोनबेसे होनदों? नैबे दैम' जाबाय दे लोगोफोर, मा आखाद दंमोन? बे आखाद मा दंमोन? गोसोआव लाबानो जाबाय, बेखौ कारेक्सन खालामना। दैमानि खामानिया मोनबेसे होनदों? दैमानि खामानिया मोनथाम, जों बेखौ मिथिखागौ नङा होमबा? खुरखानाय एबा हा जामखानाय, बोहैखारनाय आरो दोनथुमनाय एबा जमा खालामनाय। अबेबा मोनसे हाखौ जोङो अबेबा मोनसे जायगाखौ दैमाया खुरखानानै बेखौ मा खालामो? दैया बोहैलांगोन ना लाङा? लांनायनि उनाव मोनसे जायगायाव जमा थाहैगोन एसेब्लाबो नङा होमबा? अब्ला बे मोनथाम आरो दैमानि खामानिया, गोसोआव लाबानो जाबाय, भेरि इम्परटेन्ट। दा दैफोरनि खामानिफ्राव सोंबा बेफोरबायदि फैनो हागौ आरो मा लोगोफोर। दाना 59 नम्बराव दं लोगोफोर हर्षवर्धनआ रनसायनाय फावथाया। हर्षवर्धनआ मा फावथायखौ रनसायदोंमोननो? गोसोआव लाबानो लोगोफोर, बेवहाय मुद्रा राखस गांसे फावथायखौ राजा हर्षवर्धनआ रनसायदोंमोन आरो हर्षवर्धनआ सोरजों फिसिगिमोनलाय? राजा भास्कर बर्मनजों फिसिगिमोन बियो। नेक्स्टआव नायनि नै 60 नम्बराव नायदो लोगोफोर, पानिपतनि सेथि दावहाया जादोंमोननो। माब्ला जादोंमोन? जों बेखौ मिथिनांगोन जे 1526 खृष्टाब्दआवहाय पानिपतनि सेथि दावहाया जादोंमोन। अब्ला बेखौ गोसोआव ला लोगोफोर, भेरि इम्परटेन्ट। हिस्ट्रियाव बेफोरबायदि फैयोब्ला हानायनि नङा होमबा? आरो जोङो पानिपतल' नङा, जोङो जायखिजाया गुबुन दावहानिबो फैनो हागौ, अब्ला जोङो बेखौ दावहानि सोमोन्दै मिथिनांगोन नङा होमबा? दाना 61 नम्बराव दं लोगोफोर, आसामाव जारिमिन लिरनाय खान्थि बाहायजेननाय मानसिफोरा जादों। आसामाव बबे हारिनि मानसिफोरा जारिमिनारि हिस्ट्रि क्रिएट खालामनायनि थांखिखौ लादोंमोन एबा हिस्ट्रि क्रिएट खालामजेनदोंमोननो रनसायनाय बा लिरनायखौहाय? अब्ला जों बेखौ मिथिनांगोन, आहमफोरा माला फैयामोन लोगोफोर? आङो फार्स्ट पार्ट भिडिअ खोन्थादोंमोन नङा होमबा? 1828 मायथाइयावहाय बिसोरो पाटकाइ हाजो बारनानै आसामाव फैदोंमोन नङा होमबा? आरो बेखौ सोर गायसनदोंमोनलाय? सुकाफाया गायसनदोंमोन। आरो बिथांमोनहानो आसामावहाय गिबियै जारिमिन लिरनाय खामानिखौ मावदोंमोन। अब्ला नेक्स्टआव थांनि नङा। दानिया दं नै 62 नाम्बाराव, आसाम फरायसा आफादनि आफादगिरिया होनदों। असम फरायसा आफादनि गिबि आफादगिरि, फार्स्ट प्रेसिडेन्ट अफ आसाम स्टुडेन्ट इउनियन। अब्ला जों बाव माखौ मिथिगौ नङा होमबा? बे लक्ष्मीनाथ बेजबरुवाया आसाम फरायसा आफादनि गिबिसिन आफादगिरिमोन। गोसोआव ला लोगोफोर, भेरि इम्परटेन्ट। दा नैबाव फैनो हागौ 63 नम्बर दं लोगोफोर, सान्थ्रि बिग्रायनाया गिबियाव जागायजेनदोंमोन। बेखौथ' मिथिखागौ नङा होमबा? सान्थ्रि बिग्रायनाया माब्ला जादोंमोन? बेरेकपुराव जादोंमोन नङा होमबा? माब्लामोनलाय? 1857 मायथाइयाव स्टार्ट जादोंमोन नङा होमबा? गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर, भेरि इम्परटेन्ट। दाना नायदो 64 नाम्बाराव लोगोफोर, कलिकाता नोगोरमाया गायसनजादोंमोन। कलकाता सिटिया माब्ला स्टार्ट जादोंमोननो? गायसनजादोंमोननो 1690 खृष्टाब्दआवहाय लोगोफोर, भेरि इम्परटेन्ट। गोसोआव लाबानो जाबाय। दानिया नायदो
65 नाम्बाराव लोगोफोर महात्मा गान्धीया गिबि आसामाव फैदोंमोन बे भेरि इम्पर्टेन्ट जानो हागौ दै ओरैबायदि फैनो हागौ महात्मा गान्धीया गिबि आसामाव फैदोंमोन 1921 मायथाइयाव 1921 मायथाइयाव महात्मा गान्धीया आसामाव गिबिसिन फैजेनदोंमोन आरो 66 नाम्बाराव दं लोगोफोर महात्मा गान्धीया आसामाव खेबबेसे फैदोंमोन हाउ मेनि टाइम्स महात्मा गान्धी केम इन इण्डिया नङा होमबा अब्ला जों मिथिगौ बिथाङा खेब्रै फैदोंमोन 1921, 1926, 1938 आरो 1946 बिथाङा खेब्रै फैदोंमोन आसामाव आरो बिथाङा खेब्रै फैबाबो मोनसे जायगायावहाय थायाखै आरो माने आलादा जायगायाव खेबफ्रोमावबो थादोंमोन अब्ला जों बेखौ मिथिनांगोन लोगोफोर नेक्स्टआव नायनि लोगोफोर 67 नाम्बार आसाम आरो सोनाब बंग आलादा जायो माने थामहिनबा आसाम आरो सोनाब बंग गावस्रादोंमोन जायखौ जों बंग बोखावनाय होनना मोनथिनो मोनो नङा होमबा अब्ला बियो 1905 आरो सोर दंमोन बेवहाय अब्ला बै गभर्नमेन्ट हिसाबै लर्ड कार्जन दंमोन गोसोआव ला भेरि इम्पर्टेन्ट नङा होमबा लोगोफोर दानिया नेक्स्टआव दङ नैबाव नै 68 मायथाइयाव काजिरङा हादरारि हाग्रामाया मानि थाखाय मुंदांखानो काजिरङा हादरारि हाग्रामाया मानि थाखाय मुंदांखानो थसे गं गोनां गान्दानि थाखाय थामहिनबा भारतनि बबे जायगायाव थसे गं गोनां गान्दा मोनो होनोब्ला नट अनलि भारत वर्ल्डआवनो नङा होमबा अब्ला जों मिथिगौ जे आसामावहाय आरो आसामनि बबेयाव काजिरङा हाग्रामायाव आरो थनै गं गान्दा गोनां होनो मोनोब्ला जोङो आफ्रिकायाव मोनो नङा होमबा आफ्रिकायावहाय अब्ला बेखौ गोसोआव लानांगोन लोगोफोर दाना नेक्स्टआव थांनि नङा होमबा लोगोफोर मा दं अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर बेनोमोन अब्ला भिडिअआ माबायदि जादों मोजां जादों ना गाज्रि जादों खननानै खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआवहाय आरो बयखौबो फैगोन आसाम टेटनि थाखाय फार्स्टआवनो बेस्ट अफ लाक होनानै अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों लोगोफोर खुलुमबाय